हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय आं दिनैहाय नै गोदान रेसिपि लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो नुनो मोनगोन दा आं मा आइटेम बानायगोन मा ओंख्रि संगोन दा नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना जोबजासिमल' नायलांबाय थादो अननानै लोगोफोर दे दा आङो फार्स्टआवनो अमा बिबु एवग्रोनो नागिरदों आरोना लोगोफोर दा आङो बेनिनो पियाज आरि सेरना लाबाय थावआवहाय दा अमा बिबुखौ एवनोसै आरामसे नोंथांमोना नायलांदोल' लोगोफोर नोरसिं होनायखौनो लानो बावबाय आङो लोगोफोरनो नोरसिंखौ होखांबायमोन आं संख्रि होनो जाबाय संख्रि होनोसै दाना हल्दी आई है Bener mana lo? Haldi nggak apa moja nunggalin karena haldi itu kan ya. Hah? Ini jangan jangan terkena ini mana dia terkena. Aku deh, malah sih. Mama ya, nak sebelum itu dah, ini tadi ini itu, ini itu dia ni, ya? Ini itu dulu lah, ini tadi kan lagi, ini itu. Saya tu ni, mana lagi ni? Ini kau dia lagi lagi ni. Nak ini kau जा टेस्टि नुखादों लोगोफोर नै आंनि बिबु एवनायखौ टेस्टि नुदोंना लोगोफोर जा गोथाव ओइ बियारना होदो दै होनो जाबायहाय लोगोफोर दै होनोसै पानी dulu dसे खोबनानै जा ओमफ्राय जाब्रां सामब्राम गुफुर देनानै होनोसै आरो सामब्राम गुफुर जाब्रां देनानै होबाय आरोना दासो ओमफ्राय भिडिअखौ लानो बावगारबाय आङो भिडिअखौ लानो बावगारबाय दा खोबनानै दोननोसै
मोनहां जाबाय मोनबायानो नै एसे दसे समबावबानो मोनसिगोन दाउ लकेल सपारिजों आलु एवनाय बेयो मोनबायानो नै बेखौ एवफ्रामनानै दोनदों माने इखौ सबाइ ओंख्रियाव होगोन आरो ना सबाइ ओंख्रिजों दाउ लकेल संनोसै नै लोगोफोर बिबुआ मोनबाय आंना फाइनालि मोननायनि लामायाव मोनबाय एसे फ्राम खालामबाय थादों आङो मोनबाबो फ्राम जाथों होननानै मोनबाय लोगोफोर नाजों मैथा संलायनोसै बेखौ फ्राय एवगोन ओमफ्राय बेखौ मैथाजों एवनोसै आरो ना मैथायानो बेजों सबाइ ओंख्रियाबो मोनसिगोन आरोना नै लकेल दाउजों सबाइ थुङाखौ नायजोंनो मोजां मोना थुङा सुखुसोदो